हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो शेयार खालामगोन जे दायो सोलिबाय थानाय नभेम्बर दानाव गोबां जबफोर ओंखारबाय जेरैहाय एसएलआरसि नि आन्डाराव एबा ADRE नि आन्डाराव जेरैहाय जोङो मोननो हादों ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि नटिफिकेसन फैबाय बेनिबो सायाव जब मोनगोन गोबां चान्सेस आरो बिनि सायाव जों सावरायगोन एनडिबि बिथां जा जोंनि बर' जोहोलाव बिथांमोननि थाखाय जेरैहाय आसाम पुलिसाव 2% रिजार्भेसन मोनदोंमोन आरो बिनि सायाव जोंना दङना गैया जों बिनि सायावबो जों सावरायगोन बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लासो नोंथांमोना बुजिनानै मोनगोन आरो नोंथांमोननो डिटेल्सखौ होनाय जागोन दायो लोगोफोर बिनि सायाव जों आरोबाव सावरायबावगोन जे जोङो SLVRP जों जेरैहाय आसाम पुलिसनि एप्लाइ सोलिगासिनो दङ बियो लास्ट डेट जानानै फैबाय दिनै नभेम्बर 1 थारिख जायफोर नोंथांमोना खालामाखै मबाइलनि गेजेरजोंबो खालामनो हायो मबाइलनि गेजेरजों नोंथांमोना खस्थ' मोनगोन PDF फाइल खालामनाय मानाय आरो नोंथांमोना जुदि हास्लाबासैबा बबेबा दखानफ्राव बा गलाफोर बायदिसिनाफ्राव थांनानै खालामनो हास्लाबासैबा नोंथांमोना मबाइलनि गेजेरजोंबो खालामनानै लानो हागोन खस्थ'यै नोंथांमोना आरो नोंथांमोना जुदि सिगाङाव खालामदोंमोन बा माबा मोनसे नोंथांमोना मिस्टेक खालामबाय नोंथांमोननि एप्लाइआव नोंथांमोननि माखासे डाटाफोरा मिस्टेकफोर जाबायब्ला नोंथांमोना रिकारेक्सन खालामफिननायनि नोंथांमोनहा चान्सेस दङ एबा नोंथांमोनहा टल फ्रि नाम्बार गोबां दङ बेवहाय नोंथांमोनहा कल खालामनानै नोंथांमोनहा बिनि गेजेरजों सल्भ खालामनानै लानो हानाय जागोन बेवहाय नोंथांमोनहा नुनो मोनदों बेनि गेजेरजोंबो बे मोनसे हेल्प डेस्क आरोना बेनि गेजेरजों नोंथांमोनहा जगाजग खालामनानै मोनथिनो हागोन बेनिफ्राय जोङो बिनि अफिसियेल साइटआव सिङाव हाबथारोब्लाबो जों मोननो हायो माखासे गोबां टल फ्रि नाम्बार दं नोंथांमोनहा बेवहाय नुनो मोनदों जे बेवहाय 10 AM निफ्राय 5 PM सिमनि गेजेराव बियो एक्टिभ जानानै थागोन एबा नोंथांमोननि कलफोरखौ रेसपन्स खालामनाय जागोन आरोना नोंथांमोना बेजों जगाजग खालामनानै लानो हागोन बे हेल्पलाइन एबा टल फ्रिनि गेजेरजों नोंथांमोना मोजाङै नोंथांमोननि प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै लानो हागोन अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा दायो मोजाङै मोजां खालामदो दिनै लास्ट चान्स एप्लाइनि थाखाय बेनिखायनो नोंथांमोना लास्ट चान्सआव नोंथांमोना मोजाङै खालामनानै लादो आरो नोंथांमोना गोख्रैनो एबा थाबैनो नोंथांमोना रानखौ खालामनो मोनसिगोन आसाम पुलिसनि थाखाय AB आरो लोगोसे SI AB कामान्ड' आरो UB कामान्ड मोजाङै मोजां नोंथांमोना थाबै रिटेनबो लिरनो मोननाय जागोन आरो रानिंआबो नोंथांमोननिया जानो फैगासिनो दङ जानुवारिनिफ्राय फेब्रुवारिसिम आरो सिम बिथांनि बुंनाय मथे नोंथांमोना जबखौ गोख्रैनो मोननाय जागोन मार्चनिफ्राय एप्रिल बे दाननि गेजेरावनो नोंथांमोननो एपइन्टेड होनायनि खोथा बुंदों सिमआ दायो लोगोफोर बिनि गेजेरजों आरोबाव SLRC आन्डार एबा ADRE नि माखासे नटिफिकेसन जाफैदों बिनि सायावबो जोङो सावरायगोन जे एनडिबि जोहोलाव बर' बिथांमोनहा 2% जेरैहाय आसाम पुलिसाव मोननो हादोंमोन रिजार्भेसन नोंथांमोनहा बिनि सायाव जोङो मिथिनो गोबाङानो कमेन्टबो खालामदोंमोन दायो बिनि सोमोन्दै जोङो मिथिनानै लागोन SLRC नि आन्डाराव एबा बिनि सिङाव जोङो नटिफिकेसन नायनानै अब्ला लोगोफोर दायो SLRC वेबसाइटनि सिङाव दङ आङो नोंथांमोनहा बेहाय नुनो मोनदों बेहाय नटिस बर्ड नोंथांमोनहा नुनो मोनदों बेवहाय नटिफिकेसन बेहाय सार्कुलार्स बेवहाय फैसिगोन अनलाइननि माखासे जि समाव अनलाइना गेवगोन अनलाइन पर्टेला गेवोब्ला बेहायनो नटिस फैगोन लोगोफोर नोंथांमोना बे समाव एप्लाइ खालामनानै लानो हानाय जागोन दायो लोगोफोर गोबां चान्सेस देग्लाय 2024 नि बोसोरावबो नोंथांमोनहा गोबां जब आसाम पुलिस SI AB UB कामान्ड' बिनिफ्राय लोगोसे ग्रेड 4 ग्रेड 3 नोंथांमोना सिभिल जब गोबां नोंथांमोना चान्सेस मोनबाय नोंथांमोना मोजाङै स्टाडि खालामदो दायो जोङो बिनि सायाव सावरायगोन जे 2% एनडिबिनि थाखाय जोंहा रिजार्भेसन दंना गैया दायो जोङो नटिफिकेसनखौ नायगोन ADRE नि मोनसे सार्कुलेसन एबा सर्ट नटिफिकेसनखौ जों नायनोसै दायो लोगोफोर ADRE नि मोनसे नटिफिकेसनखौ जों नायबाय ग्रेड 3 नि मोनसे सर्ट नटिफिकेसनखौ दायो जों बेवहाय नायोबा जों नुनो मोना एबा गैथ'वा लोगोफोर 2% एनडिबि जोहोलाव बिथांमोननि थाखाय रिजार्भेसन दङ एबा गैया बेनि सायाव बेहाय मेनसन जेबो गैथ'वा लोगोफोर जोङो उननि नटिफिकेसन एबा फुल सार्कुलेसनखौ नेनानै थानोसै नोंथांमोननो आं भिडिअनि आपडेटजों नोंथांमोननो फोरमायनाय जागोन दायो बेयो मोनसे सर्ट नटिफिकेसन लोगोफोर बेहाय जेबो मेनसन गैया अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा प्रिपारेसन खालामदो बेस्ट अफ लाक नोंथांमोननि थाखाय देग्लायनि बोसोरा एबा नभेम्बरनि गेजेराव नोंथांमोना गोबां जब फैगासिनो नोंथांमोना बी स्टाडि लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय